Hello friends, आं नोंथांमोननो दिनै पावर डिरेक्टराव भिडिअ बोरै बर्डारिं लाबोयो बोरै सिनेमानि बादि नुहोनो हायो बर्डारिं लाबोनानै बेबादिखौ नोंथांमोननो फोरोंनो सानदों। बहुत इजि प्रसेस। फैदो शुरू खालामसै। सिगाङाव जों पावर डिरेक्टरखौ ओपन खालामसै। ओपन खालामनायनि उनाव निउ प्रोजेक्टआव थांसै। निउ प्रोजेक्टनि उनाव बेयाव थांसै। बेनि उनाव बेयाव थांसै जिखुनु मोनसे केमेराजों खेबनाय प्रजेक्ट नों बानायनाय। बेनि उनाव आं नैबेखौ लानोसै जिखुनु मोनसे प्ले खालामसै। बेनि उनाव भिडिअखौ स्टप खालामथ'नोसै। भिडिअखौ सेरथ'नोसै। बेनि उनाव इफेक्टआव थांसै। बेनि उनाव नैबे लास्टआव जुम आउटखौ डाबल क्लिक खालामगोन दे। डाबल क्लिक खालामनायनि उनाव नैबे चेनाव खेनसे थुगोन। नैबे मोनसेखौ 6 बा 7 बा 8 9 बेफोरबादिबाबो जायो। बिदियाव लाबोनोसै। नैबेखौ फुरा 0आव लाबोनोसै। नुबायना नोंथांमोनहा? नैबेखौ एसे आरो लाबावनोसै। 6 प्ले खालामदो। बे भिडिअ बर्डारिं फैबाय। न' बर्डारिं बा माबादिमोन नायदो। न' इफेक्टआव थांफिनसै। भिडिअआ गिदिरमोन। थिग बिदिनो नुगोन नोंथाङा जेब्ला भिडिअखौ इउट्युबाव आपल'ड खालामगोन। बर्डारिं फैगोन। साइज नुगोन। इफेक्ट जुम आउटआव डाबल क्लिक। नैबे चेनाव खेनसे। नैबेखौ 6 बा 7आव। नैबेखौ एकदम 0आव प्ले। बहुत इजि प्रसेस। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि बे पावर डिरेक्टराव बर्डारिं लाबोनाय भिडिअखौ बोरै खालामो, भिडिअआव बोरै बर्डारिं होयो बेखौ सोलोंनो मोननानै मोजां मोनदों। आरो आं बेबायदिनो फ्रेन्ड्स आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। बेबायदिनो आङो पावर डिरेक्टराव इउट्युबनि थाखाय भिडिअखौ बोरै एडिटिं खालामो बेखौ आं फोरोंलांबाय थागोन, दिन्थिलांबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायो, साबस्क्राइब खालामो आरो लाइक खालामो। आरो आंनि चेनेलाव आङो गोबां रोखोमनि आङो कन्टेन्ट लानानै फैयो। नोंथांमोना जाहाथे नायो आरो आंनि चेनेलखौ मोजां मोनो बेखौनो आं मिजिंथिनानै एसेयावनो दोनबाय। गोजोन्थों।